morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ BTR सोरखारा फरायसाफोरनि थाखाय साइबार सिकिउरिटि आरो ससियेल मिडियानि गोहोमनि सायाव सांग्रांथि हाबाफारि जागायदों। Bodoland टेरिटरियेल रिजन (BTR) सोरखारनि सुबुं फोनांजाब बिफाना फरायसाफोरनि गेजेराव मबाइल फननि बिबान गोनां बाहायनाय आरो साइबार रैखाथिनि सायाव नोजोर होनानै मोनसे गुवार सांग्रांथि हाबाफारि जागायदों। फरायसाफोरनि थाखाय समाजारि बिजों आरो साइबार रैखाथिनि गोहोम बिमुंनि बे हाबाफारिया लाइमोन गोसोखौ डिजिटेल मुगानि खाबुफोर आरो जेंनाफोरनि बादै सोलोंथाय होनो नाजादों। क'क्राझार हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालियाव मैया फोसावदिंनायनि बेखेवनाय जथुम्मा खुंफुंनाय जायो। बिटिआर सुबुं फोनांजाबनायनि बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलु सरगयारिया बे हाबाफारिखौ दैदेनदोंमोन आरो मोनसे थुलुंगायारि बिबुंथि लाखियो। डक्टर सरगयारिया सोलोंथायारि आरो गावारि जौगाथायनि थाखाय इन्टारनेटनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन आरो बेनि जाथावना खहाफोरनि सायाव बेरेखायै सांग्रांथि होदोंमोन। ससियेल मिडियाजों सोमोन्दो थानाय खैफोद आरो साइबार सिकिउरिटिनि गोनांथार गोनांथिनि बागै सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ बिटिआरनि गासै 9 जिल्लानि फरायसालि आरो फरायसालिमाफोराव खुंनाय जागोन होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। बेखेवनाय जथुम्मायाव क'क्राझार CITनि प्रफेसर प्रदीप कुमार सिंह, BTCनि नेहाथारि रडकिम बरग'हाइ आरो बोसोनगिरि रन्जनलाल कुमार बरुवा बायदि गेदेमा सुबुंफोरबो नुजाथिदोंमोन। बिथांमोना समाजारि बिजों प्लेटफर्मखौ नेगेटिभ खालामनाय समाव सांग्रांथि आरो बिबाननि गोनांथिनि सायाव बोलो होनानै फरायसाफोरजों बेसेनगोसा सानथौखौ सानलायदोंमोन। बे हाबाफारिया लाइमोनफोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां आरो गियान गोनां डिजिटेल आबहावाखौ जौगाहोनो बिटिआर सोरखारनि रादाय होनायखौ दिन्थियो, जाय बिसोरखौ बिरोंदामिनजों सालायनाय मुलुगाव जौगानो थाखाय गोनां आगजु आरो गियानजों सुजुयो। बे हाबाफारिया लाइमोनफोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां आरो गियान गोनां डिजिटेल आबहावाखौ जौगाहोनो बिटिआर सोरखारनि रादाय होनायखौ दिन्थियो, जाय बिसोरखौ बिरोंदामिनजों सामलायनाय मुलुगाव जौगानो थाखाय गोनां आगजु आरो गियानजों सुजुयो। नैथि खौराङावनो दङ आथोनारि समानथिखौ चेम्पियन खालामनो थाखाय क'क्राझाराव रेली खुंदों। ASRLM क'क्राझारनि हेफाजाबाव आइजो आरो खुदिया जौगाथाय बिफाननि सिङाव थानाय बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं सेन्टार क'क्राझारजों 2 चेतना 3.0 हादोरारि आथोन फोसावनायनि बाहागो महरै क'क्राझाराव दोरोङारि गाननाय जोमनाय गाननानै मोनसे वाकथन खुंनाय जादों। बे हाबाफारिनि थांखिया आथोनारि समानथिखौ बांहोनाय आरो मोनसे थाफादेरनाय समाज दानायाव आइजोफोरनि गोहो होनायनि गोनांथिखौ दिन्थिनाय। गुबुन गुबुन हारिनि बाहागो लागिरिफोरा गावसोरनि दोरोङारि गाननाय जोमनाय गाननायजों जाहोनजों गावसोरनि खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय जयै हानजा सुरदोंमोन। वाकथनखौ मोनसे रेलीजों सुफुंनाय जादोंमोन, जाय दतमायाव आथोन फुंखा मिरुआव जागायदोंमोन आरो दतमा हिनजावसा फरायसालियाव जोबदोंमोन। बे हानजा सुरनाया आथोनारि समानथिनि गोनांथि आरो आइजोफोर आरो हिनजावसाफोरनि गोहोनि बादै गोनांथार सांग्रांथि खौरां फोसावनो थाखाय मोनसे जौसां महरै खामानि मावदोंमोन। 2 चेतना 3.0 आ आथोनारि फारागथिखौ फोजोबनो, आइजोफोरनि मोनथायनि थाखाय उकिल खालामनो आरो बयनिबो थाखाय समान खाबुफोरखौ रोखा खालामनो नाजादों। फोसावनायनि थांखिया मोनसे गोजोर समाजारि गोहोम सोमजिहोनाय, क'क्राझारनि बायजोआव गावनि गोहोमखौ बांहोनाय आरो मोनसे बांसिन समान समाजाव बिहोमा होनाय। 2 चेतना 3.0 आ आथोनारि फारागथिखौ फोजोबनो, आइजोफोरनि मोनथायनि थाखाय उकिल खालामनो आरो बयनिबो थाखाय समान खाबुफोरखौ रोखा खालामनो नाजादों। फोसावनायनि थांखिया मोनसे गोजोर समाजारि गोहोम सोमजिहोनाय, क'क्राझारनि बायजोआव गावनि गोहोखौ बांहोनाय आरो मोनसे बांसिन समान समाजाव बिहोमा होनाय। थामथि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्माया आइजो दाहार लाग्राफोरनि थाखाय 50,000 रांसिम लन माफ खालामनो फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 12 लाख सुबुंफोरनो मुलाम्फा होनो खोथा होनानै
गासै रायजोआव 12 साननि जौगानायनि मोनसे गिदिर फोरबो फोसावदों। बे हाबाफारिनि बाहागो महरै हिनजावसा गथ'फोरनो स्कुटि राननाय, हिनजावसा फरायसाफोरनो स्कलारशिप आरो साइकेल, बिमाफोरनि दाहार रेहाय आरो दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनो राङारि हेफाजाब होनायजों लोगोसे गुबुन गुबुन जौगालु राहाफोरखौ मावफुंनाय जागोन। गिबि मन्थ्रिया खौरां बिजोङाव बुंदोंमोन दि आसामनि आइजो सुबुंफोर जायफोरा रांखान्थियारि फसंथानफोरनिफ्राय 50,000 रांसिम दाहार लादों, रायजो सोरखारा बेंकफोरजों गोरोबथा खालामनायजों दाहारखौ रेहाय होगोन। फैगौ 12 साननि गेजेराव जाय सुबुंफोरा 50,000 रांसिम दाहार लादों, बिसोरनो बेंकफोरनिफ्राय होनांगौ फोरमानलाइ होनाय जागोन। गिबि मन्थ्रिया गोसो होनानै बुंदोंमोन दि बे फोरबोनि थांखिया दावगानाय आरो आसामनि सुबुंफोरनि जिउ खुंनायनि गुनखौ बांहोनाय। रायजो सोरखारा बेफोर मुलाम्फाफोरखौ मोजाङै होनो आरो लोरबां हारिफोरनि गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय रादाय होनाय। बे हाबिला गोनां हाबाफारिया गासै जौगाथाय आरो समाजारि अनसायनि थाखाय सोरखारनि बाउसोमनायखौ दिन्थियो आरो बेयो गोनांथार रायजो राजानि गोसो बोनो हादों। ब्रैथि खौराङावनो दङ आसामनि श्रीभूमियाव घुस लाबाय थानाय फोरोंगिरिखौ हमदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामआ 10 दिसेम्बर खालि श्रीभूमिनि बागिर कलायाव थानाय 1148 आजाद एल.पि. स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सुशान्त नाथखौ श्रीभूमिनि फोजावनाय कार्डनि खाथियाव सासे अजद होग्रानिफ्राय घुस लानाय समाव हमनाय जादों। खौरां मोन्नाय बादियैब्ला घुस होनायखौ अजद होग्रानि MACPSनि खामानिखौ सुबिदा खालामनो थाखाय बिनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा मोनसे फान्दायदोंमोन आरो नाथखौ हमदोंमोन जेब्ला बिथाङा बे हाबायाव दंमोन। बिबानगिरिफोरा नाथखौ हमनानै लादों आरो बिथांनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङावनो दङ कर्नाटकनि मारुदेबसरनि लैथो रुगुंआव 4 थाखोनि फरायसाया गबना जिउ खहा। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय खौरां बादियैब्ला कर्नाटकनि उत्तर कन्नड़नि मारुदेबसराव गंसे थाग्रा फरायसालिनि 4 थाखो 9नि हिनजावसा फरायसाफोरा लैथोआव गबयो। बे जाथाया बे समाव जादोंमोन जेब्ला कलार जिल्लानि मरारजी देसाई रेसिडेन्सियेल स्कुलनि सा 46 फरायसाफोर आरो सा 6 फोरोंगिरिफोरनि मोनसे हानजाया दावबायनो थाखाय मारुदेबसराव फैदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियै दुखु फोरमायनानै कर्नाटकनि गिबि मन्थ्रि सिद्धरमैयाया थैनाय फरायसाफोरनि नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।